No. Guys, माबोरै नुखो केमेराया? Hello guys, माबोरै दं नोंथांमोना? आंखौनो कन्टेन्ट लेससो मोनलायलांसै, भिडिअबो बांद्राय होनाय जाला, अलसिया जालांबाय। Anyway guys, आं दाख्लैनि भिडिअआव नोंसोरनो खोन्थादोंमोन दि आं नोंसोरनि गेजेराव मट'ब्लगिं भिडिअ लानानै फैगोन होननानै। So guys, आङो दिनै मट'ब्लगिं भिडिअ खालामनो रेडि जादों, नै ओंखारबाय आङो दिनै फार्स्ट टाइम मट'ब्लग खालामगोन। नोंसोरो नायनानै लाबानो जाबाय केमेराया माबायदि नुयो, ओमफ्राय साउन्डफ्रा माबायदि फैयो। So guys, बिदिबा let's go. Guys, आं अर्डार खालामनाया नैबेनोमोन। आङो दा नै सेटआप खालामना दोनखाबाय, केमेरायाबो नै। हेल' गाइस, आङो दा ओरै हाइवेजों ओंखारनानै ओरै बङाइगाव टाउन हाबफैनोसै। स' नोंसोरो नायलांबानो जाबाय। बिराद सान्दुं। वेदारा एसे कुल आरोना दिनै, मैया बिराद गरममोन। अखा हादोंमोन नालाय दहाय फुङावहाय, दा अखा हाबाय। No. Guys, मोनसे खोथा ओमफ्रायो आङो एबारनिफ्राय एभरि सानडे राइड खालामगोन। हारसिंबाबो, समाव लोगोफोरजों, समाव हारसिं आङो सानडे राइड खालामबाय थासिगोन एबारनिफ्राय। आङो सिगांनिफ्रायनो सानडे राइड खालामनो गोसोमोन आरोना। स' फाइनालि आंनि बे दिना सफैबाय, आं साननानै लायो। मट'ब्लगजों लोगोसे आं ब्लगखौबो लांफाबाय थागोन। आंबो दसे हाबनांगौ ट्रेनिंआवहाय। आंनो फैसानि गोनांथि जादोंमोन, आं बेनि थाखायनो फैनांबाय आरोना आथिङाव। Guys,
माबायदि नुखो केमेराया गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो ओमफ्राय जुदि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय गाइस नोंसोरो केमेराखौ नुखाबाय माबायदि नुयो एसे मोजाङानो ओमफ्राय एसे मावो आरोना अफ रडिंआव एसे खस्थ' जागोन ओमफ्राय भइसआबो एसे फैयो थेवबो माइक लागायनायनि बेबस्था खालामनांगोन स' एसेनोसै बाय बाय